मालायनि खस्थ' खालामनानै दिहुनजानाय सावथुनखौ खावनानै गावसोरनि चेनेलाव आपल'ड होनाया जोबोद दुखुनांथाव। बिबेक प्रडाक्शन इउट्युब चेनेलजों दिहुनजानाय दुखुनि हां सुंद' सावथुनखौ जाखांफुनाय फावखुंगुर गेम्बु एबा रिंकु बर'आ बेखेवनानै होयो। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सिङाव थानाय माइदांस्रि गामियाव टमेन खांख्लारिजों बानजायजानाय बिबेक बसुमतारीनि बिथोन होनाय दुखुनि हां सुंद' सावथुनखौ दिनै मोनाबिलि समाव रायजो राजाफोरनो दिन्थिफुंनायजों लोगोसे बेखेवनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिथां टमेन खांख्लारिया बिटिआरनि जाखांफुनाय फावखुंगुर आरो ब्लग भिडिअ बानायग्रा गेम्बु एबा रिंकु बर'जों लोगोसे जाखांफुनाय फावखुंगुर रत्नेश्वर बर' बिथांमोना बाहागो लाफैनानै बेखेवनानै होयो। लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लाफायो दुखुनि हां सुंद' सावथुननि फावखुंगुर फावखुंग्रि आरो बायदि बायदि फावगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। बेथ' जाखायो जेनेबा बेफोरो जाबाय भिउस मोननायनि थाखायसो जायो नांलाय खमलाया। आं ब्लगारबाबो बेबायदि कमेन्ट हरबाबो आं रिप्लाय हरा जेनेबा आरो जिखौनो बुङो बेखौनो आं सिं जानानै थायो। दासिमबो आं रावदोबो नांलायफेराखै बिदिनो सोलिलांगासिनो आरो ब्लगारबाबो आं दासिमबो रावदोबो नांलायफेराखै रावदोबो बेबायदि कमेन्टफ्रावबो बेबायदि लिरला लिरसि बेबायदि खालामफेराखै आरो। सुंद' सावथुन दिहुननायाव दिनैनि दिनाव लाइमोनफोरा खोब बांसिनखौनो माने हाउस जानानै ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। बेनि सायाव रायजो राजाखौ मा खावलायो जे सुंद' सावथुनखौ माबायदि सापर्ट होनांगौ दानि दिनाव? दानि दिनाव हारिमुखौ जुदि लाखिनांगौबा फोथांनानै जाहाथे हमनानै लाखिनांगौबा बे हारिमुखौबो नांफागोन आरो बे कालसारखौबो नांफागोन नङाबा हारिमुवा सिनायथि गैयै जालांगोन सानसे समाव। दिनैनि दिनाव माखासे इउटुबारफोरा जे सावथुनखौ खावनानै गावसिनि इउटुबाव आपल'ड होयो बिसोरनि सायाव मा खालामो? बेयो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा आरो मानोना होनब्ला गोबां खस्थ' खालामनानै सावथुनखौ दिहुननाय जायो फैसाफोरखौ खरस खालामनानै बा एडभान्स खालामनानै बेखौ मोनफिननो थाखायसो मोनसे सोरबा सासेया बेखौ बानायनाय जायो। बेखौ जुदि सोरबा खावनानै जुदि आपल'ड होयोबा बे फैसाया बरबाद जायो आरो फाइनेन्सारफ्राबो हागवा हागवा जायो। उनाव नेक्स्ट प्रजेक्टआव बे सावथुनखौ दिहुननो थांबा बेलेग सावथुन दिहुननो थांबा माने हागवा जायो नार्भास जानो गोनां जायो आरो बेनि थाखाय खावलायो जाहाथे जोंनि बर' कालसारनि बेबायदि नायजाबफोर ओंखारबा रावबो बिदि खावनानै आपल'ड होनाङा रावबो बेबायदि खावनानै बेबायदि हामा लाइनाव माबा माबि कमेन्ट समेन्ट हरनानै बेबायदि खालामनाङा आरोना। सावथुन मुलुगनि दैदेनफोरा जे एक्सनखौ लागोन होननानै बुङो नाथाय लानायखौ बांसिनखौनो नुनो मोनाखै। माने लागोन मानि थाखाय लाया बेखौ मोनसे फारसेथिं नायोबा बर'निनो जाहैबाय बिथिं फारसेथिं थांबा लानानैबो माथो जानो बेबायदिबो जायो। लानांबा एक्सन लानांबा बयबो जुदि जोंनि बर' कालसारनि जुदि बयबो मतामत लाना जुदि माबा खालामोबा होमबानो निस्सय बियो मोनसे जाफुंसार लाइनाव फैगोन आरो बियो जि बुंनाय राव ओंखारो निउस माबाफोराव हमनानै जियालाव सखनगोन होनना बुङो बेखौ मतामत खालामबाथाय बेखौ होबाला हमजानाय बे सिउर आरो बियो जिखिनिया बिसोरनि फाइनेन्स खालामनानै लस बा बेनिफिट मोनसे थायोथ' बेखौ जुदि टारगेट खालामनानै जुदि बेखिनिखौ दाबि खालामोबा बे होथारनांगोन। बे जोंनि कालसारनिफ्राय एक मतामत ओंखारबा आरो बेनो आरो आं बुंनो थाङोबा। जोंनि मिथिनायाव नोंथाङा दिनै धेमाजियाव गिबि खेब आगान सुरदों माबायदि गोजोननाय मोन्दों? दिनै गिबि खेब नाथाय आं बेसिम सफैयाखैमोन आरोना दिनै फैनानै जोबोद गोजोननाय नांदों आरो आं गोजोननाय मोन्दों बेयाव फै नोंथांमोननि नै धेमाजि डिस्ट्रिक्ट माइदांस्रि ना मा होनदोंमोनथाय बे गामिनि माइदांस्रि बे गामियाव फैनानै जोबोद मोजां मोन्दों। दुखुनि हां सावथुनखौ बेखेवनो मोनफैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरो रायजो राजा बिथां सावथुन नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। बिदिनो माने लोब लोब फैनानै जोंनि बर' सावथुन बिदि बरननायफोरखौ हेफाजाब होयोबा आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोनो आरो बिदिनो होबाय थागोन होननानै आंनिफ्राय आर'ज गाबनाय थाबाय आरो आं आखा खालामनाय थाबाय। दा दाब दाब जायगायाव बिदिनो बर' सावथुन बा फुल मुभि बिदि बा एलबाम बिदि बरनगासिनो दं जोंनि सावथुननि गेजेरावनो। दा बिदिनो जोंनि बर' कालसार जिहेथु दा बिदि फिल्म सोरबा बनायो बा सोरबाबा बर' सावथुन संदाबि बरनो बा सोरबा एलबाम बरनो। दा जोङो बुंनो थाङोबा दा नै जेसेखिनि खरसा खालामा मानो फैफिननायाव एसे गोब्राब जानानै फैयो। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों अब्लाबो बानाय होनाय मोनसेया थानो नाङा। दा बानानै जुदि मोनसे मोननै फिल्म बा बिदि सर्ट सावथुन बरननानै मेंबाय होननानै गारनानै दोनोब्ला जोंनि जिथु बर' कालसार बा जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ सोर लाखिगोन? दा बेनिखायनो आं बेखौबो बुंदों दा नै
फंबाय बिथां बिबेक बिथाङा प्रडिउसार हिसाबाव दिनै बर' सावथुन सुंदाबैबाबो मोनसे दुखुनि हां मोनसे सावथुन बरनदों जोबोद गोजोननाय मोनबाय आं बेनिखायनो आरो फिल्माबो जोबोद मोजां जादों दा रायजो राजाफोराबो सापर्ट होफैदों बा लोब लोब फैनानै नायफैदों दा बेखिनिखौ नायफैनो थाखाय आं जोबोद मोजां मोनदों दा बेनिखायनो आं बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय होननानै सानदों नोंथांखौ फुल मोनसे आबुं सावथुनाव नुनो मोनदों आरो आंथ' बिनि अनगायैबो दा फुल सावथुन होननानै बुंब्ला नोंथाङा सोंदों जोबथा जिउआव आङो मेन हिर' रल लादों आरो लोगोसे बिनि आगोलावनो जिउ दावरियावबो दङ आरो लोगोसे बिथिं सैथोनि फिननाय बेयावबो दङ आरो सानस'हायै बेयावबो आङो सेकेन्ड हिर' रल लादों बिदिनो दाब दाब माने बायदि बायदि फिल्म दंबोयो आरो सर्ट मुभियाव बिदि दङ आरो फार्स्ट आं एलबाम बनायनायानो जाबाय जिअसिम हेलावलायागै बेखौ बनायदों आरो लोगोसे दंबोयो बिदिनो एलबाम जौलाबो हुन्डा स्कुटि फारसेथिं गोरबो बिखा गावस्रानाय बिदि आरो लोगोसे दंबोयो बिदिनो माने बहुत एलबाम गोसो गैजोबा बिदि माखासे एलबामफोरखौ बनायबोनानै मोजां मोननांदों आरो आं गोसोआव दङमोन बेलेग फिल्म बा बेलेग सावथुनफोरखौ नायनानै आंबो जाहाथे माब्लाबाफोर बेफोरबायदि जानो जौलाबो हुन्डा स्कुटि फारसेथिं गोरबो बिखा गावस्रानाय बिदि आरो लोगोसे दंबोयो बिदिनो माने बहुत एलबाम गोसो गैजोबा बिदि माखासे एलबामफोरखौ बनायबोनानै मोजां मोननांदों आरो आं गोसोआव दङमोन बेलेग फिल्म बा बेलेग सावथुनफोरखौ नायनानै आंबो जाहाथे माब्लाबाफोर बेफोरबायदि जानो हागोन बा बेफोरबायदि हागोन ना हाया बिदि साननाय दङमोन सानसे समाव जि समाव आङो फरायगासिनो दंमोन अब्ला आंबो सानोमोन बिसोरबायदि आंबो टिभियाव ओंखारनो मोननायबा बा सिडियाव बा बिदि पर्दायाव ओंखारनो मोननायबा जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन होननानै अब्लाबो माने नाजा लास्टाव बिदिनो आंबो मोनसे मोननै बिदि बनाय दिनै गावखौनो बर' फिसा हिसाबै आं सिनायथि होनो हादों आरो आं बेखौनो सानो जे आरो बिदि रायजो राजानिफ्राय सापर्ट मोननानै बिदिनो हालांबाय थागोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय दा बेखौनो आं एसेखिनिखौनो जेनेबा देखायनानै बा नुजानानै आं जोबोद गावनि गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे बायदि मुवा रोखोमनि सावथुनफोरखौ बरनबाय थानो हागोन होननानै बा बिदि सर्ट फिल्म बा सर्ट माने फुल फिल्म बिदि बरनबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामबाय थानाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजाखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा फारिनाय थाबाय सुंद' सावथुन दिहुननायनि बेलायाव खायसे लाइमोनफोरा गाज्रि लामाजोंबो थांनो हमदों बेफोरनि सायाव मा खालामो दा बेफोरनि सायावथ' आं मा बुङो दा बयनिबो गोसोआ एक नङा दा बेनिखायनो मानो एक नङा सोरनिबा गाज्रि साननाय दं बा सोरबाबा मोजां साननाय दङ बैनिबो साननाया जुदि समान मोनबा दिनै बेफोरबायदि गुलाय गुजाय जायामोन दा सोरबाबा रखम मानसिया दङ जेनेबा आं मोजां रोखोमै सावथुनाव नांस्थाबनानै मोजां मानसि जालांगोन बा बर' हारिखौ लाखिलांगोन बा सोरबाबा सानो आं डाक्टर इन्जिनियार जानानै लाखिलांगोन बा गावनि हारिखौ फोथांगोन बिदि साननाय दङ बा सोरबाबा बुङो आर्मि बा पुलिस बा बिदि डिफेन्सआव मावनानै आं सोलिलांगोन बा सोरबा सानो बिदिनो आं मास्टर जानानै सोलिलांगोन बिदि सानो बा खायफाया सानो बिदिनो आं फिल्म महरगिरि हिसाबै जेनेबा सावथुन बानायनानै बा बिदि एक्टर जानानै बा एक्ट्रिस जानानै बिदि फावखुंगुर जानानै आं बिदि माने रायजो राजानिफ्राय जेनेबा सापर्ट मोननानै आं बिदिनो सोलिलांनो हागोन होननानै खायफाया आसा खालामनाय दङ खायफाया फैयो अनलि फर इन्जय दा बयनिबो साननाया बेनो नङा जेनेबा आंल' बिदि कालसाराव फैनानै जौगालांगोन बेबो नङा बयबो हागोन मानोना गावनि चरित्र बा बिदि गावनि नियम निति एसे 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार